खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नरुन्सव्लग्स यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअजों लोगोसे फिन बरायफिनबावलायबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं मोनसे आपडेट लानानै फैलायबाय बे समाव आसामनि कैबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म थामहिनबा उरखावगोरा ब्रह्म बिथां सारा मा फोरमायखो फै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन स्पेशली बर' रायजो राजाफोरनि थाखाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिदों बेफोरबायदि खालामनाया नोंथांमोननि थाखाय जेबो लस गैया जोंनि बर' सुबुंफोरखौनो हेफाजाब खालामनाया बर'निनो धोरोम जानो नांगौ जियानो जादोला आं बांद्राय बुंला नोंथांमोना शेयार खालामनानै हो हायोब्ला जाहाथे बयबो नुयो बेनिफ्राय कमेन्टखौ फुल भिडिअखौ नायजोबखांनायनि उनाव कमेन्ट होनो हागोन बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे कमेन्टआ अरायबो खुला नोंथांनि गोसोनि खोथाखौ फोरमायहर अके गोदो मोनसे डिसक्रिमिनेशन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेबो जिनिसखौ दोनखोमानो हाया ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ बे जोंनि पास्ट आसाम बिधान सभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरगाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर आसाम आयेन आफादनि सिगाङाव दिनै डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बिनि मोनसे खुन्थियाखौ बाहाय गायसननानै दोनफैनाय जादों बेयो मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रि अफ आसाम बेनिनो मोनसे बाहागो कसारि राजाया बानायलांनाय बे मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो बेखौ माने प्राय 10 सेन्चुरि एबा 10 सेन्चुरियाव बेवहाय बानायनाय होननानै मिथिनाय जायो बे आसाम आयेन आफादनि सिगाङाव बेखौ गायसननानै मोनसे जारिमिन आरो गोदान जारिमिन बानायबावनाय जाबाय आरो आसामनि बिधान सभानि जाय स्पिकार मानव गेदेर बिश्वजित दैमारिया बेखौ मोनसे इनिशिएटिभ लानानै आरो आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गासैबो नांगौ खरस एबा डिजाइन गासैखौबो एप्रुभेल खालामनानै खालामदों बेनिफ्राय मिथिनो मोनगोन जे बे सिम्बलखौ नायनानै मोनसे समाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंनाय सिखांगोन बे मा बेखौ मिथिनो लुबैनाय फैगोन बे हिसाबै जोंनि जारिमिना गोसारगोन जियानो जा दा गोदान मोनसे निउ सेन्चुरियाव मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि मोनसे सेन्चुरि होननानै बुंजायो जे गोदो मोनसे डिसक्रिमिनेशन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेबो जिनिसखौ दोनखोमानो हाया ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ बे जोंनि पास्ट आसाम बिधान सभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरगाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर